गिबियाव बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 1 नभेम्बर अदेबानि समबार। दिनैनि सानखालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला कक्लाबारि चौधुरीपारा गामिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सान फालिदों। दिनै फुंबिलिनि 8 रिंगायावनो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिनि उनाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावजेनो बिथां बानेश्वरनि अनसुलि बिसि फुलेश्वरी स्वर्गीयारि बिथाङा। बिनि उनाव आरोबाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डॉ लीलाधर ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि हाबाफारि बायदियै सानजौफुनि 11 रिंगायाव सावरायमेल खुंफुंनाय जादों आरो बे मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म, कक्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आफाद गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। कक्राझारनि सिआइटिआव सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आगु पेरेड मावबादा खुंफुंदों। मख'नो गोनांदि फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 26 अक्ट'आव खुंफुंजानो गोनां हादोरनि 73थि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै मिरु सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि बानजायनायाव एनएसएसनि मददजों हादरनि गुबुन गुबुन रायजोनि सा 200 लाइमोनफोरखौ सुबुंखुंथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिना आगु फोरोंथाइ ट्रेनिं होनाय मावबादा हाबाफारि खुंफुंदों। मोनथिनो मोननायाव सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आगु फोरोंथाइ ट्रेनिं होनाय मावबादा हाबाफारिया थांनाय 25 अक्ट'बरनिफ्रायनो सोलिदोंमोन आरो फैगौ 3 नभेम्बर खालिसिम सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आगु फोरोंथाइ होनाय हाबाफारिया सोलिगोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानै फरायसा, सिआइटिनि सानै आरो दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 22, उरिष्या रायजोनिफ्राय सा 54, सोनाब बंग रायजोनिफ्राय सा 50 लाइमोन हौवासा हिन्जावसाफोरजों लोगोसे सा सानजा रायजोनि मणिपुर, नागालेण्ड, मिज'राम रायजोनिफ्राय गासै सा 200 सोद्रोमाफोरा बाहागो लादों आरो बिथांमोनखौ लानानैनो आगु फोरोंथाइ ट्रेनिं होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया मोनाबिलि समाव लामानि जाब्रबथायजों साबा इउटुबारफोरा थैनांनो गोनां जानायखौ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मोनथिनो मोननायाव बे जाब्रबथाया दरं जिल्ला दलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बेसिमारि ओनसोलनि 15 नं हादोरारि लामायाव जादोंमोन। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला सा 8 इउटुबारफोरा गंसे कारजों मोनसे जायगानिफ्राय गिदिंना फैफिननाय समावनो उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे ट्राकजों सौग्रावनानै बे जाथाया जादों आरो बे जाथाय जानाय जायगायाव गारिनि सिङावनो साबा सुबुङा थैयो आरो गुबुन 3 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों होननानै मिन्थिनो हानाय जादों। थैनाय सुबुंफोरखौ फारिदुल इस्लाम, आजाद आली, इब्राहिम आली, मन्जुआरा बेगम आरो सानिया आक्तार होननानै मिन्थिनो हानाय जादों आरो बिथांमोना गासैबो दरं जिल्लानि थागिबिमोन। गुबुन फारसेथिं गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ मंगलदै नोगोरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो गुवाहाटियाव लाबोफिननाय जाबाय होनना मिन्थिनो हानाय जादों। बे जाथायनि सायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बरपेटा मिलन बाजारनिफ्राय बरपेटा रड फोनांजाबग्रा दालाङा 4-5 बोसोर जासेयावबो आद्रा जानानै दङ। बेखौ लानानै दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरा ओंखारबोना दालांखौ आबुं महर होनांगौनि गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। ओनसोलनि थागिबि रायजोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थिकादारनि गोहैलो आखुनि थाखायनो बे दालाङा आबुं महर मोनाखै आरो दालां गैयैनि जाउनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां मोगा-मोगि जानांनो गोनां जादों होननानै बिथांमोना फोरमायथियो। जायनि थाखाय दिनै ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा ओंखारबोनानै मनरन्जन थिकादारजों लोगोसे बिटिसि आरो आसाम सरकारनि हेंथायै स्लगान होना सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे लामाजों गोबां फरायसा फरायसुलि, सोरखारि मावथि सोद्रोमा, फालांगियारि, आबादारि बायदि गोबां सुबुंफोरानो थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो होनना बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मिन्थिहोयो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।